Hello friends, बरायबाय Bodo Jubinfo official YouTube channel दा SSC निफ्राय गोदान एग्जाम डेट ओंखारदों बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम सो official notification ओंखारदों दा बे official notification मा सो बिनि बागै जों डिटेल्सखौ नायनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान सो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दा बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो सो बेयाव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जाम 2022 आव सो बिनि फाइनाल नोंथांमोननि माखासे अफिसियेल नोटिस ओंखारदों सो बेयाव नोंथांमोना जायफ्रा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जामिनेसन लिरनो गोनां दङ सो बिनि स्टेज 1 एग्जामनि डेट ओंखारबाय सो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नै बेनो जाबाय अफिसियेल मोनसे नटिफिकेसन सो बेयाव नोंथांमोना बे ग्रेजुवेट लेभेल आरो कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जाम सो नोंथांमोननिया जागायसिगोन मार्चनिफ्राय सो मार्चनि 2 मार्चनिफ्राय 7 मार्चसिम जागोन बे जाबाय ग्रेजुवेट लेभेल सो बिनिफ्राय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जामा नोंथांमोननि स्टेज 1 एग्जामा सो बे मार्चनि 9 निफ्राय जागोन अप टु 21 मार्चसिम सो जाय नोंथांमोना दाखालि बावै एप्लाइ खालामदोंमोन दा एग्जाम डेट ओंखारबा भिडिअ खालामदोंमोन ना सो फाइनालि नोंथांमोननि थाखाय दायो लेटेस्ट आपडेट लाना फैबाय सो आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन सो बिनिफ्राय बिनि एग्जामा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारिया नोंथांमोना 200 जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दं सो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबावगोन दा जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान सो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम सो बिनिफ्राय एसएससि कनस्टेबलनि काट अफआ हमना ला मिनिमाम 55 आरो मेक्सिमाम 75 सो नोंथांमोना बेनि गेजेराव दङबा सेफ जनाव दङ आरो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव थांनो हागोन दा बेनोमोन एसएससि माखासे अफिसियेल नटिफिकेसन